लंथं जुगा फैफिनबाय, लंथं जुगा फैफिनबाय, लंथं मर्दानजों, लंथं मर्दानजों। लंथं जुगा फैफिनबाय, लंथं जुगा फैफिनबाय, लंथं थाङै थुङै गिदिं गिदा फैफिनबाय। लंथं मर्दान जुगा फैफिनबाय, लंथं जुगा फैफिनबाय, लंथं मर्दानजों, लंथं मर्दानजों। खुलुमबाय लोगोफोर, बयनिसिमबो फिन खेब गासैखौबो बरायहरबाय। दा टाइटेल थाम्बनेलाव गासैबो नुना मोनथिखादो जानांगौ। नंगौ, दिनैनि भिडिअआ बे बागैनो जागोन। नोंथांमोना ससियेल मिडियायाव गोबां नुबोगासिनो दोङो मोनसे मदार्न गान आरोना, लंथं जुगा सफैलायबाय होननाय बायदि। दा आं मोननैसो बाथ्राखौ बुंगोन सानदों लोगोफोर। माने गाना ओंखारदों अके, मानिना लानांगोन, गानखौ मोजां नांदों, जोबोद भाइरेल जादों गाना। नाथाय बैफोरबायदि गथ' गोनां आइजोफोरा आरो सानैसो सेंग्राबो दोङो, हाबा जानायबो दोङो, बिसोरबो ओरैबायदि लाजिथावना फेसबुकनि गेजेरजों बे गानखौ लानानै रिल्स बानायदों, लाजिया सोमजिया। माने मा बुंगोन दा आरोना, बुंबा गाज्रिसो मोनो। कमेन्टफोराव गोबां मानसिखौ रायनाय नुदों आङो। नंगौ, गाव बेफोरबायदि मदार्न गाननानै सोरबा लेथ्रा लेथ्रा गाननानै जे रिल्स हगारदों माबादों, गावसोरनिनो खोथा, जोंबो बुंनांगौ जेबो खोथा गैया। नाथाय बे ससियेल मिडियायाव बिसोर मानो शेयार खालामदों? उन्दै उन्दै गथ'फोराबोथ' नायगोन, दा बिसोरखौ नायनानै सोलोंगोन। बेनिखायनो आङो बे भिडिअखौ लाबोनाय जादों। आरो गोबां मानसिया गाज्रि मोनदों, बे गानखौ दिहुनदों नोंसोरखौथ' लंथं खुनानै बेफोरबायदि भिडिअ बानायनो होआखैना होननानै। नंगौ, बेयो राइटआनो। गाना ओंखारदों, नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों बेफोरबायदि प्राइभेटखौ दिन्थिलायनाय भिडिअ खालामनो नाङामोन। माने दिन्थियाखै आरोना, बेफोरबायदि पेन फिसा फिसा गाननानै बिसोरो भिडिअ खालामदों। आरो हिन्जावफोरखौ मा बुंनो, दख'ना फैखांलायनानै माने रिल्स बानायनायखौ नोंथांमोना फेसबुकनि गेजेरजों नुखादों जानांगौ। गोबां दोङो, नायलांबाय थाबानो जाबाय। आं होलांगासिनो भिडिअखौ, मोननैसो भिडिअ लानानै फैदों बर' आइजोफोरनिनो, दा बेखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय ओरैबायदि बे गानाथ' भाइरेल जादों, नोंथांमोनखौ फेसबुकआव बेफोरबायदि मोसाथों माबाथों होननाथ' बे गानखौ दिहुननाय जायाखै। जिबायदि मिउजिक भिडिअ ओंखारदों, बिसोरबो लंथं खुनानै भिडिअ बानायाखै, बिसोर मालाय मोजां गानना ड्रेस गाननानैसो भिडिअखौ बानायदों। बैफोरबायदि मानसियासो फेसबुकनि गेजेरजों बेफोरबायदि गाज्रिखौ खालामनानै बै गानखौ मान सनमान गैयै अपमान खालामदों आरोना। गावनि हारिनि दख'नाखौ लाजि फोनांदों, मान गैयै खालामदों। थाङै थुङै गिदिं गिदा फैफिनबाय। लंथं जुगा फैफिनबाय, लंथं जुगा फैफिनबाय, लंथं मर्दानजों, लंथं मर्दानजों। लंथं जुगा फैफिनबाय, लंथं जुगा फैफिनबाय, लंथं मर्दानजों, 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 लंथं मर्दानजों। लंथं जुगा फैफिनबाय, लंथं जुगा फैफिनबाय, लंथं मर्दानजों, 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 लंथं मर्दानजों। लंथं जुगा फैफिनबाय, लंथं जुगा फैफिनबाय, लंथं मर्दानजों, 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 लंथं मर्दानजों। ओंखारदों मदार्न गान, दा मानसियाथ' बेफोरबायदि मदार्न जानाङा ना। बेफोरबायदि गानखौ लानानै जे फाल्थुयै रिल्स बानायनाय, ससियेल मिडिया हगारनाय बेथ' मोजां जायाखै। आंनि बायदिब्ला। दा नोंथांमोना मा बुङो कमेन्टआव हरबानो जाबाय जे सोरनिबा उन्दै गेदेरखौ फोरोंनाय मानसिफोरखौ बेफोरबायदिनो देखायनो सानदों नामा? दा बेफोरथ' मोजां जायाखै। दा गोबां ओंखारदों, बिसोरल' नङा, गोबां मानसिया फेसबुकनि गेजेरजों भिडिअखौ शेयार खालामबाय दोङो। मदारिन गान गोबां भाइरेल जादों आरोना भिडिअआ। ओमफ्राय दिन्थिनायफोरा मा देखायदो, सोरबा दख'नाखौ बोखांदों, सोरबा पेन फिसा फिसा गाननानै बेफोरबायदि रिल खालामदों, रिल्स बानायदों, भिडिअ बानायदों। उन्दै गेदेरफोराथ' फेसबुक नायखाबाय दोङो, दा बिसोरबो बैखौनो सोलोंना लासिगोन आरोना, मदारिनजों सफैमारबाय होनलायनाय बायदि। आं बाराथ' बुंनो साना बिसोरनि लाइफ, बिसोर मा खालामो खालामगोन, नाथाय बिसोरो गावसोर रिल्स बानायदोंनानै एसे मोजां दख'ना गाननानै रिल्स बानाय, बेफोरबायदि फैखांनानै पेन फिसा गाननानै जि भिडिअ बानायनांगौ गोनांथार नङाना बेफोरो। गान ओंखारदों नोंसोरबो बेफोर मिउजिक भिडिअनिखौ नायनानै भिडिअखौ बानाय। दा नोंसोरनाथ' एसे आलादा जादों, बेलेग जादों। मिउजिक भिडिअथ' बेफोरबायदि भिडिअआ मिलायाखै, मा देखायनो सानखो आरोना बेफोरखौ दा बुजिना मोनला आङो। बैफोरबायदि मानसियानो जोंनि बर' हारिखौ, जोंनि दख'ना आर'नाइ गामसाखौ बेफोरबायदियानो मान गैयै खालामो। डाइरेक्ट बुंखायो आं, गाज्रि मोनोबा मोनगोन गासिबो, डाइरेक्ट बुंखायो भिडिअनि गेजेरजों, बेनो आरोना। दा बेखिनियानोसै, आं भिडिअनि बागै बेखौनो लाना फैदोंमोन। आरो नोंथांमोना मा कमेन्ट खालामनो गोसो खालामना बुंहरबानो जाबाय। बै मिउजिक भिडिअ दिहुननायाथ' माने नायान बरगयारिमोन खोमा सिंगारा, नंगौ नायान बरगयारिया दिहुनदोंमोन बे मिउजिकखौ। दा मिउजिकनि लोगोआव मोजाङानो, जोंहा गोदान बोसोराव मिउजिक मोनसे मोजां फैनांगौ। नाथाय बैफोरबायदिखौ बुंदों आङो रिल्स बानायग्राफोरखौ, जे नोंथांमोना प्लिज बेफोरबायदि दख'ना फैखांनानै पेन फिसा फिसा गाननानै बेफोरबायदि ससियेल मिडियायाव देखायनो नाङा। एसे मान सनमाननि खोथा दोङो। बिदा फंबाय गेदेर फंबायफोरा नायो, उन्दै उन्दै गथ'फोरा नायो, दा बिसोरो मा लाइनथि थांगोन नोंथांमोना साननानै लाबानो जाबाय ना। गानजों लोगोसे रिल्सबो बानायनो नांगौ नंगौ, नाथाय बेफोरबायदि गाज्रि सोदोबखौ खालामनानै बानायनाया जोबोद गाज्रि जादों आरोना। गोबां मानसियानो कमेन्ट खालामहरखादों, आंल' भिडिअनि गेजेरजों मेसेज खालामाखै, गोबां मानसिया मेसेज खालामदों आरो गोबां मानसिया भिडिअ बानायखाबाय जानांगौ। आं दिनैसो लाना फैनाय जादों भिडिअखौ, बेखौ नुनानै आं गोबां बानाया सानदोंमोन नै भिडिअनि बागै, माने बे भिडिअखौ आं बानाया सानदोंमोन, मानो होनबा जोङो गोबां नुबोबाय आरोना, दाख्लैनिफ्राय गोबां जों नुबोबाय, माने जिरखम मोसायो माने गाज्रि गाज्रिसो नुदों आरोना। दख'नाखौ बोखांनाय, पेन फिसाजों मोसानाय, बेथ' मोनसे रिल्स जायाखै, बे गाज्रि सोदोबथिसो थांनाय जादों ना। दे बेखिनियानोसै, जायफोरा चेनेलाव फैदों साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनफिनसिगोन, बाय बाय।